खालि ग्रासलेन्ड सो आं मोनायनिफ्राय दिनै ग्रासलेन्डआ माबायदि नै बाइकआव ओरैबायदि मोजां जिरायनानै दङ। मेंबाय नामा? मेंबाय। माबायदि नांखो बेरायफैनानै? मोजां नांदों। अके बिराद सान्दुं गोसा दिनै। हेलो फ्रेन्ड्स, वेलकाम टु माय चेनेल बायदिमिया आबे। नैबे समाव आङो गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोननि सेराव लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलाङो आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना जाहाथे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामो, लाइक आरो कमेन्ट खालामो, बिनि थाखायबो आं खावलायखानाय जाबाय। स' नैबे समाव आङो दंफैयो दावराय जाहारनि मोनसे पिकनिक स्पट। बे पिकनिक स्पटनि मुङानो जाहैबाय ग्रासलेन्ड। बे ग्रासलेन्डआव आङो नैबे समाव दंफैयो। स' नोंथांमोना नायलांबाय था बे ग्रासलेन्डआ माबायदि रोखोमनि आं नोंथांमोननो नैबे समाव आं नोंथांमोननो आबुङै आङो देखायनो नाजागोन। बे पिकनिक स्पटआव गोबां मानसिफ्रानो दावबाय फैयो। मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोना नाय बिनि जि मिथिंगायारि सावगारि बेयो माने जोबोद समायना। नोंथांमोना नाय आं नोंथांमोननो देखायगासिनो ओरैबायदि समायना हाग्राजोंनो बियो माने बुंफबजोबनाय आरो नोंथांमोना नुदों हरैजाय बेसेबांबा गोजौ गोजौ हाजो, ओरैबायदि समायना मिथिंगायारि सावगारि, बेसेबांबा समायना नाय नोंथांमोना। गोबां मानसिफ्रानो बेवहाय दावबाय फैयो। थिगैनो दं दे बगामाथिनिफ्राय बोहैबोनाय दै नैबेनो। बे दैया ग्रासलेन्डनि गेजेरजों बेयो बोहैलांदों। नाय बे दै मोनसे, बेनि उनाव बै ग्रासलेन्ड मोनसेखौ बारनायनि उनाव आरोबाव बिनि उनावहायबो मोनसे दै दंबावो। बेयो माने फारनै माने गावनानै थांदों। स' नायलांबाय था नोंथांमोना, आं नोंथांमोननो देखायगासिनो। ग्रासलेन्डआ बेनो लोगोफोर, बेवहायनो गोबां टुरिस्टफ्रा फैनानै राफ्टिं सालायफैयो आरो बै हाग्रानि गेजेराव केमेरा खेबनानै गोबां पस्ट होयो। स' नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना। स' बेनो लोगोफोर ग्रासलेन्डआ, नोंथांमोना नुबाय जानांगौ ओरैबायदि समायना। नोंथांमोनाबो फै आरो बेयावहाय दावबाय फै आरो गोजोननायखौ लाफै। मानो होनना बुङोबा बेयावहाय ओरैबायदि माने हाग्राजों बियो बुंफबजोबनानै दङ। बेयाव माने खुनु हाब्रु जानायनि सम्भाबना गैया। मानो होनना बुङोबा बियो अन्थाइ आरो बे हाग्राजोंनो बुंफबजोबनाय। आंजों लोगोसे नैबे समाव सानैसो बिनानावमोन फैफादोंमोन। स' बिथांमोनखौबो आं नोंथांमोननो एसे दिन्थिलांनो नाजादों। स' नोंथांमोना नायलांबाय था। ओरैबायदि माने गिदिंनानै बिथांमोना मेंनानै नै बाइकआव ओरैबायदि मोजां जिरायनानै दङ। मेंबाय नामा? मेंबाय। माबायदि नांखो बेरायफैनानै? मोजां नांदों। अके बिराद सान्दुं गोसा दिनै। दंबावो नै बिथां फंबाय। मा नाममोन फंबायनि मुङा? बिलिफां बर'। बिथाङाबो जोंजों लोगोसे जयै नैबे ग्रासलेन्डआव दावबाय फैदोंमोन। स' गाइस बेखिनियानो दिनैनि भिडिअ'आ।
गारिया फैबायनो नै लोगो लोगो डाक्टर देखाबाय कर'ना पुलिस मादारनिया गटा दिन्दु माथो कुर्ती गटा मागेले किनानि ओइ